Mami. बेनोमोन नामा नोंनि अननाय होनाया बेनोमोन नामा नोंनि मोजां मोननाया मा गोसो लाना अननाय होआमोन नों आंनो मा गोसो लाना मोजां मोनामोन नों आंखौ मानो फैयामोन नों आंनि जिउआव साननैसोनि थाखायल' दिनै आंखौ मानो हारसिं खालामलांखो गाब्र'होबाय नों आंखौ दिनै दुखुनि लैथो गेजेराव मानो सानसेनि थाखायल' फैयामोन नों आंनि जिउआव आरो मानो थांफिनखो फोरमायलांमोन नों आंनो आंनि दायना बोथोरनि दाय बहा थांखो नोंनि खोथा होनाय समाय लानाया बेनो जाबाय नोंनि खोथा होनाय समाय लानाया आंखौ नागारनाय आन्दोआव आंनि अननाया सैथो नङामोन नामा आंनि गोसोखौ सोगाबलांनायनि जाहोना मामोन फोरमायलांमोन नों आंनो आंदि नोंखौ बेसे आंबो सानदोंमोन नोंखौदि बेसे फोथायदोंमोन आं नाथाय बे फोथायनाया दिनै फेलें महर लालांजोब्बाय हरनि समाव नोंनि महरादि आंनि उन्दुलांनाय सोलेरखौ फोजाफैयो सोरनिबा रावा नोंखौसो सानना नागिरफ्लांसै आं नाथाय नोंदि फैया मोगथाङाव बे गुवार मुलुगाव सनानि गंसे देरा लुना रुजु संसार जानो लुनाय आंनि सिमाङा नोंनि नंखाय अननायजों जिलिर गावलांबाय नाथाय थेर बेथेर जालांबाय बिखायावसो थैलांखाबाय नों गैयिनिफ्रायनो ना उन्दुनो हायो ना जानो लोंनो हायो बुंनो थाङोब्ला नोंनि महरा जेरावबो खायसो खालामफैयो जेराव आं नोंखौ बावगारलांनो नाजायो एसेबांनो आं बावगारलांनो हायैसिनसो जायो नोंजों बावगारहोनाय बै समादि गोसोआव सौग्रावफैबाय थायोलै सना गोसोआव फारि फारि खोमसिया साग्लोबफैब्लाबो सानस'नो हायै दाहा थादों अब्लाबो नोंनि जिउ मोनसेयाव हांमा थाब्लाबो दं नोंखौनो नेनानै मेगनाव दुखुनि मोदै लाना आंनि चेनेलाव गोरोबब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो लोगोसे बेल आइकनखौ अन खालामनानै ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव गोजोन्थों।